तामुलपुर जिल्लानि बरपथ गामियाव दैबानाजों गोजावबोनाय सासे सुबुंनि गोथै सह बोखांदों। तामुलपुर जिल्ला गरेस्वर थानानि सिङाव थानाय बरपथ बेलगुरि गामियाव सासे सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों। गोथै सहखौ फुख्रिपार मकलदयानि गजेन बर' होननानै सिनायथिनो हायो। गावनि आंगो फिसाज्ला बगाराम बर'आ फोरमायनाय बायदिब्ला गोमाना थानाया सानब्रै जाबायमोन होननानै फोरमायदों। थांनाय बुधबारे न'आव मोसौ लामनानै न'आव दंफैयोमोन। बेनिफ्राय एसे हरनि 12टा बाजियावलागै न'आवनो दोङो मानसिया। जोंथ' नायनानैनो मानसिया दोङो मुरनानै दंबाय थायो आरो उन्दुनानै दोङो। ओमफ्राय जोङो थिग फुङाव जों उथिबाय आरो खोमसि खोमसि दुब्लियावबो माइ साइ नायनो आलि सालि दाननानै दै नायनो थांबाय थायो। बेनिखायनो जोङो भाबिदो दुब्लियावनो थांदो जां मानसिया बिदिनो भाबिदोंमोन आरो जोङो दोङो नंबाय थादोंमोन। दिनैथ' सानब्रैयानो जाबाय। थांनाय बृहस्पतिबारनिनो जोङो थारमाने माबाफोर थांना दङ जां होननानै बिदि सानदोंमोन आरो जोङो। दा बिनि गेजेराव फैयासो जों थिग जोङो खुनिबारे जोङो बाय गुरुत्व लानायसै मानसिया महा थांखो आलासि जानो थांब्लाबो इमान दिनथ' थाया बियो न'आवनो फैफिनो आरो सोरनियावबा थांब्लाबो महाबा थांब्लाबो खिथानानै थाङो न'आव बिदि आरो खिनानो आरो माबोरै जानाय ओरैनो जाथायखौथ' जोंबोथ' नुवाखैना। फुङाव इयो दै नायनो थाङो खदाल गांसे लानानै खदालखौबो लाङाखै होमबा खालि जों आरो बेयाव थांदो जांसो नंदो बेखिनियानो। दै बारिदों बैसोआ 62 जागोन। गामिया फुख्रिपार मकल दं। जानो फादार जायो। जाहानि दादै जा डेड बडि मोनबाय इतिमध्य कनफार्म जाबाय। दाख्लै थांनाय बुधबारै जेथिया गिबि दै फैजेनो सुक्लाय दैमानि बै खालि थारमाने बिथाङा थारमाने फुङावनो सानफ्रोम मोनसे अभ्यास दोङो हुदा दङ। फुङावनो उथिनानै एसे दुब्लिथिं थाङो बेरायनो खेथियाव थाङोबा थारमाने रावबो बै खामानि नुवाखै आरो बेखौ फुङावनो सिखारो नालाय एसे बैसोगोरा माने 66 जाबाय बैसोआ। बेनिफ्राय बे गैया मानसिया गैखाया दैयाबो माखासे फैबाय। दा बेनि उनाव नागिरबाय थादों ओरैनो एसे नागिरबाय थादोंमोन बे खान्नायाव मैयासिमबो ओरैनो नागिरबाय थादोंमोन। सानदों मा जों बबावबा आलासि जानोसो दङ नामा ओमफ्राय आलासिफोरनो खबर खालामबाय खिन्थु मानसिया गैया बरबो थाङाखै आलासिनियाव। ओमफ्राय इतिमध्य दिनै फुङाव नै गामिनिनो बेलगुरि बरपथ गामिनि निबारन फंबायखौ आं दा फुङाव रायलायबाय थादोंमोन। दादै सासे जाहानि गोमाना दोङो मिसिं जाना दोङो थांनाय माबानिफ्राय बुधबारनिफ्राय आच्चा नंगौना मा जायो बेबो जाहानि दादै नङाखैमोन गोमानायखौलाय खोनादो खिन्थु उनाव लास्टआव बुंबाय मा फुङाव आं मथा मथि 1 घन्टानि उनाव आं फन खालामनायनि 1 घन्टानि उनाव थारमाने बे आंखौ खबरबाय डेड बडि मोनसे दोङो एकदम जाहानि नांलायाव। ओमफ्राय फैनानै जों फैबाय सोरसो फैनाय नुफाय माबाय मानसिया एकदम कनफार्म बे गजेन बर'आनो जाहानि दादै। गामिया माबा फुख्रिपार मकल दं नुसुं। सन्देहथ' गैथ'आ जेनेबा सन्देह खालामथावना गैया। जायखिजाया जाथायखौथ' आं बुंबाय एसे आगोलाव जेनेबा फुङाव एसे माबा खालामनो थाङो ओइ खेथियाव फोथाराव एसे बेरायनो थाङो फुङावनो सिखारना मानसिया एसे बैसोगोरा नालाय 65 एकदम कनफार्म गजेन बर'आनो बेयो एकदम नाम्बार 1 खोथाया बेनो जायो दे। कारण एकदम निश्चय जनायदो पुलिसनो जनाय जादों जोंनि लकेल जितु थाना गरेस्वर थानासिम जनायदो फैबाय थादोंमोन होनदो नायनोसै बेसेबां समाव सफैयो। जिनिस जाहैबाय मा एकदम बिसानि न'जों नांजाबनाय मोनसे दंग' दङ बिराद थारमाने कारेन्ट दंग'आ आरो दै फैदानदो जों मिथिनायाव बे समाव फुंनि 5टासो बाजियाव दै फैदानदो मथा मथि 4टासोनो मानसिया सिखारो 4टा 5टासोआव सिखारना हयथ' थारमाने एसे गादलिनबाय जानो हागौ जों एसे सन्देह खालामदों आरो गादलिनबायनानै बे दैयाव गोग्लैनानै हयथ' बै समाव रावबो गैया जाहैबाय नालाय मानसिफ्रा प्राय सिखारा 5टा 4टायाव हयथ' बे ओंखायनो थारमाने मानसिया बेनो जेबो सन्देह गैया जोंहा बेवहाय। दिनै हथादै फुंनि 8:30 माने जों लामायाव थाबायब्ला दैया एसे बारिनाय समाव जोङो लामायाव नुबाय जे सासे गोथै मानसि माने एसे माने लामानि जिङाव माने नांथाना थाफैनाय। जों फार्स्टआव माने एसे खन्दै नांदोंमोन जे मानसि नंगौना नङा होननानै। दा बे समाव जोङो माने गोनो गोथोनो मानसिखौ खोब मोजां नायनायनि उनाव जों मानसि होननानै सानबाय। दा बिनि उनाव जों मानसिफोरखौ बिसानि न'खरनि मानसिफोरखौ गासैखौबो जों जनायहरबाय।
बिनि उनाव दा फैबाय फैनायनि उनाव दा बिथांमोना नंगौ होननानै गासैबो न'खरनि मानसिफ्रा बुंबाय आरो दा जों मिथिनाया बेखौनानो आरो बिनि बादै जों दा न'खरनि मानसिफ्राथ' आवगायाव मा दिननिफ्राय जादों फार्स्टआवथ' माने मानसिफ्रा एसे खन्दायनांदोंमोन माबा गोथैफोरखौ अमा गोथै माबा गोथै बेबायदि जादोंमोन आरोखि दा बिनि उनाव मानसिफ्रा दा लास्टआव मिथिबाय जे मानसि होनानै दा न'खरनि मानसिफ्रा फैनानै दा गासैबो माने नंगौखौ बयबो बुंबाय नालाय दा गोथैया न'खरा सिनायनायखाय नंगौ जाहैबाय आरोखि दा खोथाया बेखौनानो आरो